खुलुमखा हामबाय प्रेस मिडियानो दिनै उल्टासरा पन्चायत दिनै जगबन्धु रिजनल कमिटि बे खबजाक दिनै महिनापारा महिनापाराव दिनै प्राइमारि कमिटिनि प्रेसिडेन्ट बरमगानां कुलेन्द्र त्रिपुरानि साक्थार मुंबाय दिनै कायसा जयनिं प्रग्राम प्रोग्रामाव दिनै CPM मथा याकारै टोटेल 8 परिबारनि 25 भोटार दिनै पार्टी जइन दिथायगा जों बरंनो खाबाय खुबाय लामसाबो और फाइमानजा फैनाय दिनै डिविजननि IWF दिनै प्रेसिडेन्ट दङ एबं दिनै डिविजननि भाइस प्रेसिडेन्ट दङ दिनै IPJC डिविजननि प्रेसिडेन्ट दङ जों जत दिनै डिविजननि लिडाराव जों दिनै बरंनो खाफुरै जों बरंनो लामसाबैनो आखा और महिनापाराव बर टोटेल 16 परिबार दङ अमन बिसिंग ताबुक दिनै मोटामुटी जतनो हिमानो दिनै फाइमान दिनै पार्टी बर जइन दिफायजाक इनके किसुते 1-2 परिबार दङ बर बसकां दिनो फाइना हेन जों आसा नारागो अम हाइकेनो दिनै गन्डासरा जे डिविजन गंगानगर ब फालबुम न हाइके जइनिं प्रग्राम चले दङ एवं रसेबारि बो चले दङ आस्ते आस्ते जारा बिरोधी दंनायराव बरक ताबुक दिनै पार्टीओ अन्यान्य जागानि दिनै तुरुक तुरुक फाइलाय दङ इनके बसकाङो जों आसा खायो अ जागायाव आगेनो हाइकेनो 2018 नि सिगाङाव जे दिनै IPFT जांगा दंमोन अब हाइकेनो जों ताबुकबो ताइसा स्ट्रं बुंना होनो जों आसा खायो जों बसकाङो दिनै बताय कयेकटा जागायाव दिनै प्रग्राम दङ जइनिं प्रग्राम जों बरंबो किसु दिननि बिसिंनो जों बरंनो लामसाबनाय आउन बागै आं जतनो हामबाय खुलुम